बै मोनसिन सिबोराया गिबि जोंनि बाथौ धोरोमखौ फोसावनाय उजिजेननाय मानसिमोन नालाय बिथांमोना सिबोराय सिबुरैमोना फोसावलांदोंमोन जे नोंथांमोना सिजु दंफांनि गुदियाव गावनि गोसोखौ बोलि होनानै सिबि अब्लाना आंखौ मोनगोन। नाथाय बे सोदोबा एसे सोलाय जानानै बर'फोरा माखौ साननानै लाबाय दाउमा दाउसाखौ बोलि होनानैसो सिबिनो होदोंखौ सानना लानानै जोंनिया दाउमा दाउसाखौ बोलि होनानै सिबिनाय खान्थिखौ लाबोदोंमोन। इसोरा बुंदों आंखौ मोननो लुगैदोंब्ला नोंथांमोना गोथार गोसोजों आंखौ सिबि अब्लानो आंखौ मोनगोन। दिनै नैबे न'खराव आं फैनानै जा आब्रुथिखौ नुदों बिथांमोना नैबे बाथौखौ गायनानै जिथु सोरगिदिं जा माने पाकानि बेरा होना लादों बिराद साबायखर बावथाना बिथांमोनखौ मानो होनबा बिथांमोननि न'खरा एसे रां रुफानि गोहो बोलो दोङोखाय बिथांमोना लानो हादों। जों सोरबाफोर हयथ' रां रुफा गैया जों गैयिफोरा बेबायदि हयथ' खालामस्लाबनानै लानो हायाखैब्लाबो जोङो मा खालामनो नांगौ गुबै औवा थसेजों जोङो बान्दो मेरखौ हेबनानै जों बर' हारिनि नेरसोन बाथौ फुजिनाय बाथौ धोरोम फुजिनाय बे फुजिनाय सिथ्ला सा सानजा सिथ्ला खनायाव सिजु दंफांखौ जों बयबो गायना लानांगौ। अबयसे गार'गां गामियाव गोबाङानो सिजु गायना लानाय जाबाय। खायफा न'खर हयथ' दोङो बिथांमोनाबो लाखै हयथ' फैगोन बा मिन्थिनाय जाबाय। बाथौ धोरोमा गोबां गोजौ थाखोआव दावखोलांबाय नङा होमबा? पृथिबियाव थानाय बय हादोरानो मिथिबाय जे बाथौ धोरोमा जे बर'फोरनि गुबै धोरोम बेखौ बयबो मिथिजोब्बाय गोसारजोब्बाय। आरो बे बाथौ धोरोमखौ फोसावनायाव गोदोआव जोंनिया सिथ्लायावब्लाबो एबा दुब्लि बारि खनायावब्लाबो थांनानै बोलि खान्थिखौ होयोमोन। बोलि खान्थिजोंनो बाथौखौ सिबियोमोन। बाथौ धोरोमखौ फुजिनाय मोनथाम रोखोमनि दोङो। मोनसेया जाबाय गावनि गोसोखौ गोथारै बावसोमना खुलुमनाय बेखौ गोसो बावसोमना खुलुमनाय। आरो आथिखालाव गोबाङानो गामि आफादाव बा न'खरफोराव एबा थानसालिफोराव बिबार बिलाइ बावथायजोंबो सिबियो नङा होमबा? आरो खायफाया बोलि खान्थिजोंबो सिबिनाय खानैसोखौ नुनो मोनदाङो। खिन्थु नाथाय बिथांमोनाबो दा मिथिनानै गोबां बोलि खान्थिजों बाथौ सिबिनाय बर'फोरा मिथिनानै माने बोलि खान्थिखौ गारनानै दा बिबार बावथायजों फुजा खालामनायखौ लादोंसै। खायफा न'खरा हयथ' सोरबा गिनाय थायो आरोखि जों एसेबां दिन बोलि खान्थिजों सिबिबोबाय दा जुदि जों बोलि खान्थिखौ ज्राब गारना होयोब्ला जोंनि खहा जानो हागौ। बेखौ माने सहजै सानना लायो आरोखि जोंनि बर' मानसिफोरा खायफा सुबुंफोरा। नाथाय बियो गनायजाथाव नङा। मानो होनोब्ला इसोरा बुंदों आंखौ मोननो लुगैदोंब्ला नोंथांमोना गोथार गोसोजों आंखौ सिबि अब्लानो आंखौ मोनगोन। आरो नङाब्ला नोंथांमोना बे मिथिंगायाव सोमजिनाय बिबार बिलाइ बिथाइजोंनो आंखौ फुजि अब्लानो आंखौ मोनगोन। नाथाय बोलि होनानै सिबियोब्ला नोंथांमोना इनाय मावनाय जागोन पाप मावनाय जागोन होनना बुंदों। दा बे बोलि होनाय सोदोबा बबेनिफ्राय फैदो मिथिस' हायियाव थारमाने बै मोनसिन सिबोराया गिबि जोंनि बाथौ धोरोमखौ फोसावनाय उजिजेननाय मानसिमोन नालाय बिथांमोना सिबोराय सिबुरैमोना फोसावलांदोंमोन जे नोंथांमोना गावनि गोसोखौ बोलि होनानै सिबि अब्लाना आंखौ मोनगोन। बे दंफां गुदियाव माने सिजु दंफांनि गुदियाव आंखौ नोंथांमोना सानफ्रोमबो गावनि गोसोखौ बोलि होनानै फुजि अब्लानो नोंसोरो आंखौ मोनगोन होनना बुंदोंमोन। नाथाय बे सोदोबा एसे सोलाय जानानै बर'फोरा माखौ साननानै लाबाय दाउमा दाउसाखौ बोलि होनानैसो सिबिनो होदोंखौ सानना लानानै जोंनिया दाउमा दाउसाखौ बोलि होनानै सिबिनाय खान्थिखौ लाबोदोंमोन। नाथाय बेयो थार नङामोन। गावनि गोसोखौसो बोलि होनानै सिबिनो होदोंमोन। नाथाय नोंथांमोना साननानै नाय सोरबा जुदि बेयाव बोलि खान्थिनि जुदि सोरबा दोङोबा बाथौआरियानो बिथाङाबो बाथौखौनो सिबियो खिन्थु बोलि खान्थिजों सिबियो। आरो हयथ' नैयाव गैयाब्लाबो नोंथांमोनाबो बुंनो हानांगोन जे बोलि होब्ला मा जायो नङा होमबा? बोलि होयोब्ला इनाय मावनाय जायो होनना बुंदों। दा नोंथांनि गथ' फिसा खासेखौ जुदि आङो मिथियावसानो थांसाबना होबा नों बिमायाबा बोरै दुखु मोनगोन? हमना ला सासे बिमानि गथ'खौ जुदि आङो फंसे सोङावानो थासाबाना होयोबा बे बिमाया जे आंखौ जेबो बुंनो हायाब्लाबो खिन्थु बिनि गोसोजों जोबोद दुखु मोनगोन आरो आंखौ इनाय बायदियै थारमाने साव होगोन। हयथ'सो आंनि सिगाङाव बियो फोसावनो हायाब्लाबो बियो गोसो सिंनिफ्राय खिन्थु आंखौ साव होगोन। होमबा मासे बोरमा बिमानिफ्राय मासे
दाउ बिमानिफ्राय मासे फाइरं बाहानि बिमानिफ्राय जुदि मासे बोरमा फिसाखौ मासे फाइरंनि फिसाखौ मासे दाउनि फिसाखौ लाबोनानै जुदि जों सेथारोबा एबा बोलि होयोब्ला बे बोरमाया राव होनो रोङैखायसो जुदि राव होनो रोंनायमोनब्ला बेसेबां बियो साव होगौमोन बे फाइरंआबो कुकु गुगु गाबनानै बेसेबां साव होगोन दाउआबो कक गाबनानै बेसेबां साव होदो जों मिन्थियोखायसो बेनिखायनो बुंदों जे जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ मोननो नांगौब्ला जोङो गावनि गोसोखौ बावसोमनानै सिबिनो नांगौ आरो नङाब्ला मिथिंगायाव सोमजिनाय बिबार बिलाइ बिथाइजों आंखौ फुजि अब्लानो नोंसोर मोनगोन नोंसोरो जानाय लोंनाय उन्दुनाय खिनाय हासुनाय जेबो टाइम टेबल गैया जेब्लानो सम मोनो अब्लानो बे जोंनि मोनथिना मोन्थोर रायसननाय बे आहाम बोराइ बाथौ ओं रिं क्लिं फोथसेखौ जुदि सानफ्रोमबो बुङोब्ला बिनि देहा सोलेरा दिदोमै थायो आरो इसोर फोथायनायनि मोनसे लामाखौ गियान बुद्धि हरो होननानै फोथायनाय दङ बेखौ जोंनि मोनसिन सि बुरै बुरैमोना बुंलांदों नङा होमबा जोंहा पृथिबियाव गोबां जाति दङ दै पृथिबियाव जिमानता जाति दङ इमानता धर्म दङ खिन्थु रावनिबो धर्मनि आसार निति नियम खान्थिखौ मुगैनो होआखै खिन्थु सोरबा सत्संगनि लादो सोरबा मुस्लिम सम्प्रदाय दङ सोरबा जिसु दङ बायदिसिना धर्म दङ बिसोरखौबो खिन्थु बिसोरनि आसार खान्थिखौबो मुगैनो हायाखै आरो जातिखौबो मुगैनो हायाखै दा एजे जों बर' हिसाबै गावनि बर'नि जिथु संस्कृति कालचार बे आसार खान्थिखौ खिन्थु जों एजे बर' हिसाबै अकल गाननाय जोमनायनिफ्रायल' नङा गाननाय जोमनायजों लोगोसे जानाय लोंनायजों लोगोसे सिबिनायजों लोगोसे जों बयखौबो लाखिनो हानो नांगोन जों गावनि सिनायथिखौ होनो हानांगोन नङा होमबा जों सासे जुदि बर' आइजो जानानै गरेस्वर टाउनाव जुदि हमनानै ला मेख्ला सादर गाननो थाङोबा गोबाङानो नोजोर होनानै मा बुंगोन बे सासे बर' आइजो जानानै मेख्ला सादर गानना फैदो बा बेफोरबायदि बुंगोन होमबा जों जुदि मेख्ला सादर गाननानै थाङोबा सासे बर' आइजो जानानै बे बर' आइजोआ होमबा गावनि सिनायथिखौ मौखौ बर' होननानै बियो गुबुन हारिनि सिनायथिखौसो होनाय जाबाय नङा होमबा थिग बेबायदिनो मोनसे उदाहरन होनो गोनां जोङो जेब्ला सानजा खोला बिहाबनि हाखौ एलाउटमेन्ट खालामनो थाङो जोङो 7 जन मानसि थांदों गामसा गानै गानै गुफुर गस्ला गानै गानै थांदों आरोखि बेनिफ्राय बे जिथु क'क्राझारनि जोंनि बे टेरिटरियेल काउन्सिल अफिस गैया होमबा हानि खामानियानो बेयाव जोंना अपेन कुनु सिकिउरिटिया चेकिं टेकिं गैया खिन्थु सोरबा जुदि लंपेन्ट गानना थाङोबा बर'आनो जा सोरबायानो जा चेकिं थायो फार्स्टखालि जोङो बहुत दुनियानो कागज पत्रखौ होनानै खालामना फैबाय बेनि खानथाम थानानै जोंखौ लिंहरबाय जे नोंथांमोननि एलाउटमेन्टआ जाबाय नोंथांमोना कागजखौ लांफै जोङो बै माने सासे आंनि भागिन जानाय दोङो ओइ भुपेन भागिनि मास्टारजों आंजों जों देदलानो लंपेन्ट जन्था गानना थांबाय जेब्ला लंपेन्ट जन्था गानना थांबाय ना सिकिउरिटिया गेटआव हाबनो होआ दा पास लानांगौ लंपेन्ट गानना थांदोंना जों जन्था मुजा लंपेन्ट गानना थांदों बेनिखायनो जों दा पास लानो गोनां जाबाय आरो पास लानानै हाबिबाय थेवबो जों खिथानानै सोरनि खाथियाव थांगोन बिनि एड्रेसखौ होबाय जोङो होनानै हाबिबाय आरो हानानै हानि एलाउटमेन्टखौ लाना फैबाय थारमाने मा बुजिखो बर' मानसिबा बे बर'निनो माबा होनना नङा होमबा क'क्राझारा बेयो अफिसा गतिके नों बर'नि जुदि आब्रुथि लाखिनानै जुदि गाननाय जोमनाय खसाबखौ गाननानै थाङोमोनब्ला जोंखौ खिन्थु सिकिउरिटिया फार्स्ट खालि थांनाय बायदि जोंखौ बेयाव सोङामोन ओरैनो थांनो होगौमोन खिन्थु जोङो लंपेन्ट गानना थांबायना जोङो बेयाव गेट पास लानो गोनां जानायसै दा बेबायदिनो जोंनि आइजोआबो दिल्लीयाव थांनानै बेबायदि दख'ना गानना जोंनि साखाथियावनो दङ खनेश्वरी मेमा खर'निया दा हाबा जादोंब्लाबो बिथाङा खिन्थु गावनि आब्रुथिखौ गावनि गानना जोमनाय खसखौ खिन्थु दाबो गाराखै खसाबखौ बिथाङा दाबो लांगा गानगासिनो थायो आरो न'बो लांगा गानगासिनो थायो आरो बाथौ धोरोमजों लोब्बा दङ बिथाङा आरो बाथौनि जिल्लानि सेन्ट्रेलनि बिबान लानानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ दासिमबो नङा होमबा मिथिगौथ' बयबो खनेश्वरी बायद' आंबो एखे क्लास फ्रेन्ड आंजों लोगोसे फरायनाय बेबायदि आरो गतिके जोङो सब बयबो सोरबा जुदि थुलुंसि फांसे गायना लादोंब्लाबो खाटन्टा बिफां फांसे गायना लादोंब्लाबो साइडआव मायबाफोर मन्दिर जुदि सिबिदोंब्लाबो बिथांमोना खिन्थु सेथ्लायाव सिजु दंफांखौ गायना लाथारनांगौ एज ए बर' हिसाबै आं बेखौ बुङा सोरबा बर' न'खरा जि शिब फुजा खालामदों दुर्गा फुजा खालामदों मायबा मायबि माराय फुजा खालामदों बिथांमोना बेखौ गारनो नांगौ होनना बुङो आं नोंथांमोना जुदि बेनि शिब फुजा खालामनाय दुर्गा फुजा खालामनाय बायदिसिना फुजा खालामनाय गणेश फुजा खालामनाय बेफोरनि जुदि मोन्थिनाखौ रोंगौबा बावनाय थेनायखौ रोंगौब्ला नोंथाङा खालामनो हागौ जुदि रोङाबा खिन्थु उन जोलैनि फिसा फिसौनि थाखाय खैफोदा सफैनो हागौ बेयो 14 पुरुखालासो होसोयोनो फार्स्ट टाइम स्टार्टिंनिफ्राय मोजां खिथिलांगोन बेनिफ्राय 14 पुरुखालासे बे बुस्थुआ लोरबां नोरजिया खालामना होयो बेराम आजारनिफ्राय न'खर सिलिंखार खालामनायनिफ्राय बे बुस्थुआ खालामो होननानै
जों मिन्थिना मोन्दों आरोखि जोंनि गुरुफोरा बुङो आरोखि खिन्थु नोंथाङा जुदि फुजिनो रोंगौब्ला जेबो असुबिदा गैया नोंथाङा फुजिनो रोङोब्ला बेयाव जेबो असुबिदा जाया नोंथांनि न'खरनिबो जेबो खहा जाया खैफोद जाया गथ' गथायनिबो खैफोद जाया आरो खायफा न'खराव जों नुनो मोन्दों जों गोबां जायगायाव फोसाबनो मोनबाय बेफोरबायदि शिब मन्दिर गणेश मन्दिर गोबां जोङो फोसाबनो मोन्दों जोंहा गुवाहाटीनि बे बशिष्ठ बसुमतारी बिथाङा जोंखौ किसुखौ फोरोंदो दै बयखौबो जोंखौ फोरोङाखै जिखिनाखौ फोरोंदों जों बेखौ लानाबो हानायखिनाखौ खालामो जों हायिखौ खिन्थु बिथांखौ लिंहरो जोङो मथा मथि बिथिं मा होनना बुङो এই सनितपुर थेलामारा जायगायावबो बहुत गोबां मानसिफोरानो बेबायदिनो सिजौ गायना लादो सिजौनि साखाथियाव न' फिसा खानानै बायदिसिना बेयाव फुजिनानै अलखदाव गोलैनो गोनां जादों आरो अलखदाव गोलैनानै बिथांमोना फोसाबना लानो गोनां जादों आरोखि बेबायदि दा बाथ्राया जादों मा जोंनिया दुर्गा फुजा जि खालामो जों दुर्गा फुजा नायनो थांनो नाङा होनना बुङा मानसिफोरखौ खिन्थु बाथ्राया जाबाय मा नोंथाङा गावनो खुसि जानानै बेयाव खुलुमनो नाङा एबा बावथाय होनो नाङा नोंथांनो जुदि बिथाङा जुदि अनसुंथाइ बियो अब्ला नोंथाङा हरनो हागौ नोंथाङा जुदि बेयाव थांनानै गावनो अनसुंथाइ बावोब्ला आं उमुकनि कारणे उमुक होगोन होननानै बुङोबा बे मानो होनबा नोंथाङा बाथौनि समायखेरा लानाय दङ बाथौ धोरोमनि समायखेरा लानाय दङ नङा होमबा बेनिखायनो जोंनिया बर' हारिया मुसुखा सिबिनाय हारि नङा मिथिंगानि सोमजिनाय सिजु दंफांखौनो आरो बे सिजु दंफांनि गुदियावनो जोंनिया मोनसे बोराया जिथु बाद नांदोंमोन बे बादखौ 12 बोसोर गाम्बारि खामफ्लायाव जनानै बिजिरनानै जोंनि बर' हारिनि कारणे किसुमान बिहोमाफोरखौ होलांदों हाबा आसार बादखान्थि दायनांनायफोरखौ माबायदि फोसाबनांगौ बेफोरबायदिखौ फोरोंलांदों आरो बिथांमोना फोरोंलांनायखायनो दिनै लेखा बिलाइ ओंखारदों आरो बे लेखा बिलाइखौ नायै जोंनिया दिनै बाथौ धर्मआ फोसाबनायजों लोगोसे जौगाखांनाय लामायाव थांदों आं बाराखौ बुंसुलिया मात्र फंनैसोल' बुंना दोनगोन जोंनिया बे देहा सोलेरा मादों दाजानाय जों जि आहाम बोराइ बाथौ ओं रिं क्लिं फोथसे ओं रिं क्लिं फोथसे थारमाने मा ओं माने मा अख्रां रिं माने बार क्लिं माने दै फोथ माने हा से माने सान अख्रां बार हा दै बे मोनबा आइजेंनि मोनसे गैयाबा मुलुग संसाराव जिबि महरै मानसियानो जा जिब जुनारानो जा दंफां लाइफाङानो जा दुब्रि हाग्रायानो जा रावबो मोनबानि मोनसे गैयाब्लानो रावबो थांना थानो हानाय नङा दानो जुदि हरखाब साना जुदि गैया जाना होयोब्ला जों जेराव दङ बेयावनो दलद थाजोबनांगोन दानो जुदि बारा गैयाबा जों हांलांनो हानाय नङा होमबा जों जेराव दङ बेयावनो दलदनो बयबो गोमोरलांनांगोन दा थिग बेबायदि बे मोनबा सान अख्रां बार हा दै बे मोनबाखौ लानानै जिब जिबिनि सोलेरखौ दादो जिउखौ दादो आरो जिउनि लोगोआव जिउमा थायो माने परआत्माया दङ दा नोंथांनि जिउनि लोगोआव इसोरा दङ थारमाने परआत्माया दङ बेनिखायनो जोंनिया मिथिस्लाबियावनो रागा जोंनानै सोरखौबा नायनो बानाय सोरखौबा रायफ्लांनाय नङा होमबा गोबां सोलियो नङा होमबा खिन्थु बिनि ओंथिया मा जादों खिथागौना नोंथाङा आंखौ दा आङो देरलानो मायबा बुंसोदो होननानै जुदि बोरैबा राव बुङोबा बे खिन्थु आंखौ बुंनाय जायाखै बेयो आंनि जिउनि सिङाव थानाय जिउमाखौसो बुंनाय जादों नोंथांखौ जुदि आङो मायबा गाज्रि राव बाहायोब्ला नोंथांखौ आं बुंनाय जायाखै नोंथांनि जिउनि लोगोआव थानाय जिउमाखौसो बुंनाय जादों नोंथांनि जिउनि लोगोआव थानाय जिउमाखौ अपमान खालामनाय जादों दा बेफोरबायदि बाथ्राफोरा दा थिग बेबायदिनो जोंनि मानसिफोरा मिथिया माला गुबुन हारिफोरा मिथिगौ फुङाव सिखारनाय लोगो लोगो बैसोमुथिखौ खुलियो बिसनानिफ्राय सिरि मोननानै हा गाजेननाय लोगो लोगो बैसोमुथिखौ खुलियो जोंनिया सोर खैजना खुलियो दे खुलुमो दे सार गोबाङानो खुलुमा मिथिनायफोरा खुलुमो खिन्थु सिखारनानै उथिनानै थाबायनो थाङो नङा थाबायनो थांबा खिन्थु मोनबा सोदोबखौ बुङो आहाम बोराइ बाथौ रिं क्लिं फोथसे बेखौ बुङो आरो आङो उन्दुनाय सिगांबो बिसिनायाव प्राय माने 150नि सायाव बुङो आरोखि 150नि सायाव बुङो आं बुंनांगौनो बेनिफ्राय जोंनिया दै नुबाथाय दैखौ खुलुमनो रोङा खायफाया दैखौ खुलुमनांगौ नङा होमबा बार मोदायखौबो जों खुलुमनांगौ जोंना मा होनना बुङो साननिगिरि सानरोजा आग्ला बारायफोरा मोन्थोर रायोमोन साननिगिरि सानरोजा अख्रांनिगिरि अख्रांरोजा बारनिगिरि बार मोदाय दैनिगिरि दै खुंग्रि हानिगिरि बैसोमुथि हा नङा बेयाव खुर मोनसे दोङो बोरायफोरा मोदाय रायसननाय बोराय माथो नोंनो साननिगिरि सानरोजा अख्रांनिगिरि अख्रांरोजा बारनिगिरि बार नै दाउला होदों नै बोरमा होदों नै फायदं होदों नोंसोरनो गय खान्दि खावनानै होनानै बुंना बुङामोन
आग्लानि बारैफोरा बेफोरबायदि बैदा सारिनानै मोन्थोर नायोमोन जोंनि आथिखालाव बैदा सारिनाय गैया जोंनिया बाथौ धर्मआव दा बैदा सारिनायखौ खालामनो होआखै जोंनिया मात्र बै रिंसार बोनायखौ होदो आखाम ओं रिंख्लिं बुथियाव बिखौ रिंसार बोनायखौ होदो बे मोनबानि मोनसे गैयाबा रावबो थांना थानो हाया होनना बुंदो इसोरा जिबायदि हरदों जोंनि देहायाव मा हरदों साननि बिदुंखौ हरदों नङा होमबा थैबा मानसिया गुसु जायोना बेनिफ्राय मा होनना बुंदों जों हां लादों बेखौ सोर हरदों बार मोदैया हरदों नङा होमबा बेनिफ्राय जोंनि देहा सोलेराव दै थै दोङो बे दैखौ बबेनिफ्राय मोनदों दै खुंग्रिनिफ्राय बेनिफ्राय जोङो बैसोमुथिखौ गानानै दोङो नङा होमबा बे हाया नङामोनबा जोङो खन्ज' होनानै थानो हागौमोन ना हानाय नङामोन जोंनि देहा सोलेरखौ बे अख्रांखौ खुलि लानाय बायदि मोनसे जायगा आवग्रिना दङ गतिके बे अख्राङा नङामोनब्ला जोंनि देहा सोलेरा मोनसे जायगाखौ खुलि लानानै थानो हानाय नङामोन दा बेनिखायनो बुंदों मानसिया थैयोब्ला जेब्ला देहानि सायाव थागोन बिदुं देहानि लोगोआव बिदुं थानायखौ थैनाय समाव मानसिया मा सोर लांफिनो होनना बुङो आफा इसोरा जायखौ लानानै दादोंमोन बिनो गावबा गाव जायगायाव लानानै थांफिनो होनना बुंदों जेने जिथु बिदुं दङमोन देहायाव थैनाय लोगो लोगो मानसिया गुसु जाबाय थारमाने बिनि बिदुंखौ सोर लांखो सान राजाया लांबाय बेनिफ्राय हां दोङोमोन हांखो थैनाय लोगो लोगो हाङा बन्द जाबाय थारमाने बिनि हांखो सोर लांखो बार मदाया हरदोंमोन बार मदायानो लांफिनबाय बेनिफ्राय मानसि सासेया थैब्ला मा खालामो जोंनिया फबो नङाबा सावो नङा होमबा बे देहा सोलेराव थानाय दैया मा जागोन बेखौ जेब्ला फबगोन एबा सावगोन बे दैया दै खुंग्रियाव थांगोन पातालपुरियाव थांगोन दैखुंग्रिया माने दैखुंग्रिया लानानै थांबाय बेनिफ्राय जोंनि देहा सोलेरखौ फबब्ला लांदां जागोन सावब्ला लांदां जागोन जाया होमबा बे देहा सोलेरा बबाव थांखो अख्राङाव मिलिलांबाय थारमाने अख्रां राजायानो लांफिनबाय दा बेफोरबायदि माने जोंनिया बे मोनबा सिजुआ गोबां रोखोमनि दोङोब्लाबो सयता सातता नौता सिरिनि दोङोब्लाबो बेफोर सिजुआ खिन्थु बर'नि बाथौ धर्मनि गनायथि मोनाखै मात्र मोनबा सिरि थानायासो गनायथि मोनदों आरो बिनिबो ओंथि दोङो नङा होमबा जोंना मेर हेबनायनिबो ओंथि दोङो बेयाव जोंनिया बे मा होनना बुङो मानसिया जोनोम मोननो नांगौब्ला सासे बिमानि गोरबोआव स्थिति लाथारनांगोन बिमानिफ्राय जोनोम मोनथारनांगोन बिनिफ्राय बि देरेल'यै सानसे सेंग्रा सिख्ला जागोन बिनिफ्राय बियो मा लागोन हाबा लागोन बे हाबा लानायनि उनाव सानसे बैयोखा थाङै बियो बोरायगोन माने रुंनायनि सम सफैगोन बिनिफ्राय रुंनायनि उनाव बोरायनायनि उनाव बियो सानसे आफा इसोरनि थिननाय लेखायै थांफिननांगोन दा बेनिखायनो बान्दोजों जोंनि जिबिखौ खाजबनानै दोनदो आफा इसोरा होननानै बुंनाय जादों दा गोबांखौ बुंलिया आरो बेनि सोमोन्दै ओंथिफोरखौ सेफायनो गोनांबा गोबां समबो नांगौ जायो माब्लाबा बेबायदिनो जोङो खन्द' बिदिनो मिथिलायनायनि राहा लामाखौ खालामनांगोन नङा होमबा बुंलायनायनि गेजेरजोंसो दिनैनि नैबे समाव नोंथांमोननि सेराव फैनानै आङो जिखिनाखौ बुंबाय बेखिना बुंलांनायाव हयथ' आंनि गेना गोरोन्थि जानो हागौ मानो होनबा आंबो सासे सोलोंसासो आंहाबो सोलोंनो गोनां गोबां दोङो धोरोमनि बिखय सोलोंनायनि खिमा गैया होनना बुंदों नोंथांमोना मायबाफोर सोङोबा सोंनो हागोन आरो बे सोंनायखौ आं फिननाय होनो हायाब्ला आं बे माने सोंनायखौ गोजौ थाखोआव सोंनानै आंबो मिथिनायनि राहा खालामनानै नोंथांमोननो होनायनि बेबस्थाखौ खालामगोन नङा होमबा नोंथांमोनाबो मिथियैखौ सोंब्लासो आंबो बे बुस्थुखौ बुंनो हागोन आरो आं हायैखौ आंबो गोजौ थाखोआव सोंनानै मिथिनानै नोंथांमोननो बुंहरनो हागोन बेबायदि जोङो बयबो मिथिलायनांगोन सोंलायनांगोन अब्लासो जोङो बयबो मिथिलायगोन नङा होमबा दिनैनि नैबे समाव बिथाङा आंखौ फंनैसो बुंनो होबाय रोंबा दाजा बे खोनाखौनो बुंनानै आंनि बुंलांनायफोराव जालांनाय गेना गोरोन्थिखौ बयनिसिमबो निमाहा होनानै आंनि फंनैसो बुंस्लिबनायखौ एसेयावनो फोजोबबाय जय आफा बोराइ बाथौ